बे आंनि गारिनि आं बेयाव टिकेट दानबाय कमफ्राम जाबाय आरो बे नाइट सुपार बेजोंनो आङो थांसिगोन गाखोनोसै नै नायनानै लादो लोगोफोर रायजोफोर खरजोब्बाय बिराद गरमलै आयु थैखागोन दा 5:30 दा बे समावहाय गारिया स्टप जाफैबाय आरो दा आं गाखोबाय नै बे जाहैबाय डिमापुर गरम गोलोमफ्रुजोब्बाय बिराद गरमखा आंना सिट नाम्बार 10 मोन नामा 4, 5, 6, 7, 10 नैबे आंना नै गोजौआव थिखोनसै आं बेखौ नाइट सुपार बियो गुवाहाटीनिफ्राय बियो आङो गोदान हमहैफिननांसिगोन आरो बेबायदि थिखोबाय आं नै बेगखौबो गोजौआवहाय आं थांसिगोन दा एसे देखायलांगोन आं भिडिअखौ नोंथांमोनहा एसे जोबजासिम नायलाङो आरो ना मोजां मोनो थाखा फैसा गैयामोन आंना बेटारि गारि इएमआइ लाफिननायमोन फाइनान्सआव दा 5 तारिखआवनो 3 तारिखआवनो सोनानै दोननांगौमोन एकाउन्टआव नाथाय बेखौबो आङो बाहायजोबबावबायसो दिनै उकिलानो 5,000 लाखाबाय आं ट्रेनजों फैलायदोंमोन बिराद खस्थ' जायो थोआ दा साननो गोनाङा बेनो दिनै आङो 2019निफ्रायनो कड मारिबाय थादों नाथाय एकर्डजों लोगोसे जोबगोन नंदोंमोन आङो एकर्डजों लोगोसेबो बे माबाया जोबनानै फैयासै आरो आं बेखौनो बुंगोन आरो दिनैनि दिनाव अबे दुनियाव नुफेरखो दिनै एनडिबिआ गावनि जेनाखि जेंना बा गावनि समस्या बा गावनि दायखौ हान्थु खरायनानै दिनै मोनसे एकर्डल' होदो होननानै मोनसे एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै बे एकर्डखौ होदोंमोन नाथाय बे एकर्डनि गेजेरजोंहाय साफ्रोमबो एनडिबिनि केसा जोबजोबनांगौमोन आरो दा साफ्रोमबो एनडिबिनि केसा जोबजोबनांगौनि बेलायावहाय जोंना दानि जेनाखि सिगां एकर्डनि सिगां जेनाखि आबसुनि प्रेसिडेन्ट प्रमद बर' बिथाङा एनडिबिनि जेनाखि समस्याखौ फोजोबना होआखै आरो बिथाङा बारस'नानै जेनाखि मोननांगौ एनडिबिनि जेनाखि एकर्ड बे एकर्डखौ फाननानै बिटिआर लानानै फैदों रायजोफोर जबरदस्ति बियो एनडिबि लिडारफोरखौ सिगनेसार होहोदों दा बेखायनो एनडिबिनि केसा जोबाखै दा बेखायनो आङो दिनैनि गेजेराव आं बेखौनो फोरमायहरगोन मानो होनबा दा बावैसोनो बे केसा जोबाब्ला दा बावैसोनो बे एकर्डनि गेजेरजों माखासे जेलाव थानाय सोद्रोमाफ्रा गवाब्ला मानो हान्थु खरायनानै दिनै इन्डिया गभर्नमेन्टनाव जेनाखि एकर्डखौ बिनानै एकर्ड मोनदोंमोन दा बेखौनो आं सानो केसा जोबाबा हिन्दी निउस लाइभ लानानैबाबो जोङो बे बाथ्राखौ बुंनांगौ जानानै फैसिगोन खुनु सारा दुनियायाव सारा फोथाराव नुनाय नङा एकर्ड जाखांनायनि उनावहाय बेबादि जेन'बा दासिमबो केस मारिनांबाय थानाय दासिमबो जेन'बा मा होनो जेलाव थाबाय थानांनाय मालाबाबो नुनाय नङा बेखायनो हिन्दी निउस लाइभखौ लानानै लेंहरनानै जुदि बुंनांगौ जायोब्ला होमबा बे प्रमद बर'नि दायाबो ओंखारगोन मानो बे काहिनिखौ अल वार्ल्डआव नुहैजोबगोन आरो दा बेखौ आङो स्टाडि खालामगासिनो दङ बिथांमोनखौ लेंहरनानै जोङो हिन्दी निउसाव अल इन्डिया बा अल वार्ल्डआव गोमसारहैजोबनाय जोङो बे टारगेटखौ लादों अब्लानो प्रमद बर'नि थगायनाय जेनाखि थगायनाया मोगथां महराव फैगोन रायजोफोर दा बियो गावल' एकर्डखौ लानानै दिनै जेन'बा गावल' रां आरजिबाय थाबा जानाय नङा मानसिफ्रा दिनै बेसेबां खस्थ'आव दङ दिनै जेन'बा एकर्ड जाखांनानै दिनै खय बोसोर जाखो मासाव 10,000 थाङोब्लाबो खय बोसोर जाखो दिनै खय लाख थांखो नङा होमबा दा बेखौबो हिसाब थायो दा बेजों लोगोसे माखासे सिगनेटरिफ्राबो दिनैसिम जेलाव दंबायो होमबा दिनै एकर्डखौ लानायजों लोगोसे बिथाङा गावनो सिफ जानानै दिनै गावनि गादिनि सायावहाय सिन्था दारना खालामनानै दिनै एनडिबिखौ जेलाव सोनानै दङ आरो एनडिबिनि केस फोजोबाखै दा बेखायनो मिलायनायनि बाथ्रा बुंबाय थायो जोंना आबसुनि मानाव गेदेर दिपेन बर' सारा गोजोननाय दङ रायजो राजाफ्राबो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा एकगत जानायखौ लुगैयो नाथाय आं खावलायहरगोन मानाव गेदेर दिपेन बर' सारखौहाय जेनाखि प्रमद बर'नाव स्रोद सोंखुमायो जाहाथे दिपेन बर' सारनाव स्रोद सोंखुमानानै नोङो सिफनि बिबानखौ रिजेक्ट होनो हागोन ना हाया बे बाथ्राखौ सोंखुमानो हायो मानो
दिनै एनडिबिआसो गावनि थै मोदोम जिउ बावनानै नांनानै दिनै मोननाय बे एकर्डआ नाथाय प्रमद बर'आथ' मोनाखै। प्रमद बर'आथ' पुलिस हमगार लानानैसो ओरैनो राजा लामा जथेफ्लानाय आरो बेसे समनिफ्राय जथेफ्लाया बिथाङालाय नङा होमबा? दा बेयावनो कुइसना मोनो एकदम फाइ जाजोबो। बिथाङा थगायनायनि सारा जेबो गैया प्रमद बर'आ मालाबाबो। दा जेलानाखि जोङो दुखु दाहानि गेजेरजों जेब्ला बै माबाखौ हिन्दी निउस लाइभखौ लानानै फैगोन अब्ला अल वार्ड गोमसार हैब्लासो बिथांनि दायखौबो हमनो मोनगोन नङा होमबा? बिथाङा दिल्लीयाव मा खालामबोदों आरो मा फानदों दिनै नङा होमबा? दिनै गावनि दायखौनो दिनै सिमान जानानै एकर्डखौ लाबायबा एनडिबिआ जों बेफोरबायदि आरो गोरोन्थि मावला जोंनो सान्तिखौ नांसिगौ जोङो सान्ति सक्ति खालामसिगोन होननानै नङा होमबा? दिनै सान्तिनि गेजेराव बिथाङा दिनै दालाल जानानै नङा होमबा? प्रमद बर'आ दालाल जानानै दिनै जेन'बा सान्तिखौ थेर बेथेर खालामदों। एनडिबिनि मोखांखौ नायाखै, एनडिबिफोरनि समायसा जेंना सुस्रांनानै होआखै बिथाङा मालाबाबो। दा बेखायनो आङो सिन्था धारना खालामगासिनो दङ आरो गासैबो केस गोनांफोरखौ आङो खौसे खालामनो नागिरनाय खौसेयाव लाबोनो आं नाजागासिनो दङ। दा बे हिसाबैनो आङो दिनै नै नागालेण्डनिफ्राय आं थांगासिनो दङ। बहा मोननो दिनै बिथाङा जों थाइसे थाखा बियोबाथ' होआ, आं खनसे हाबैदोंमोन मोनाखै बिनिफ्राय माबा मा होनो एप्लिकेसन होसो होनना बुंबाय। एप्लिकेसन नांगौ जाहैदों बुरबकनो। मासे बुरबक बिलाइ एप्लिकेसन होनानै मा जानो बिलाइ? नोंनि इमारजेन्सिया एप्लिकेसनखौ मानियो नामा? आरो एप्लिकेसन होनायखौ नोङो गनायगोन नामा? जाम्बा नोंनो होबाबो नों गनायाना मासे जाम्बालै नोङो। दा नोंनि जाम्बानि जेनाखि आखु आखलखौ बयबो हमनो हाजोब्बाय रायजो राजाफ्रा। बेखायनो नों माला जेनो बेखौसो इन्थुजार खालामनानै दङ, उइक खालामनानै दङ ना नङा होमबा? दा नोङो जेनबाय होनबाथाय नोंखौ रायजो राजाफ्रा साफ्रामबो जेनाखि आन्दालनाव बर' बिमाफ्रा जिनाहारि खालामजादों, रेप खालामजाबोदों नङा होमबा? गोरबोआव गां गथ' लानानै खारनांदों नङा होमबा? बिसोरसो नोंखौ हासिबजों मोखाङाव जारि होसोनो नागिरदों सार। नों होसोजागोनथ' सियर नोङो मिथिबाय? नोंनि एक्टिङा सोलिनाय नंला एबार आरो नोंनि सरकारा जिबनावबो फैला एबार मिथिबाय? थैनोबो फैया नोंनि सरकारा। मानो? 5 बोसोराव नों मावनो रोङासै मोनजाबाय थागौमोन ना नोङो जाम्बा। मासे लरग' नोंलाय सेस नोङो सेस।